खुलुमबाय लोगोफोर आसा खालाम बयबो मोजाङैनो दङ दिनै जोंनि टपिकआ जाहैबाय BTC जब स्केम एबा मोनसे दा इलेक्शननि जा बिजाथि फोसावनाय दा बैखौ लानानै गोबां बेले-बेजे जानाय नुनो मोनदों दा बेनि सोमोन्दै जोङो फुल डिटेल्सआव सावरायगोन अन्नानै नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय था लोगोसे कमेन्ट खालामनो दाबाव दायो जोङो दा टपिकआ जाहैबाय BTC जब स्केम दा बैनि सोमोन्दै पृथ्वीराज नारायण देबमेश बिथां सासे लाइमोना माने गोबां एलिगेशन लाबोदों एबा BTC सेक्रेटारिखौ फैगौ सप्तानि गेजेराव घेराव खालामगोन दा बे खोथाखौ स्ट्रंलि मोनसे माने निउसनि गेजेरजों फोरमायदों लोगोसेनो जायफोर माने BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनि मुङाव BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनि जबनि मुङाव फैसा होदोंमोन दा बै बिथांमोना फैसाखौ बिफिनना लानांगौ बेखौबो रोखायै फोरमायना होदों हाजार केन्डिडेटखौ लानानै BTC सेक्रेटारिखौ घेराव खालामगोन होननानै दा पृथ्वीराज नारायण देबमेश बिथाङा फोरमायदों लोगोसेनो हाइकर्टआव PIL केस होसिगोन दा माने फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्ड लोगोसे PCDCनिखौ बांद्राय क्लियारलि बुंनाय जायाखै नाथाय थेवब्लाबो दा BTCनि जा जब रिजाल्ट होनाय दा बैखौ फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डखौ माने गोजोननाय मोनाखै होननानै फोरमायदों लोगोसेनो साख्रिया जुदि PIL केसनि रिजाल्ट ओंखारोब्ला स्टे अर्डार एबा एक्सपेल जानो हागौ दा बैनि खोथाखौबो माने बिथाङा फोरमायदों लोगोसेनो 100निबो बारा फोरमान दं होननानै दा बियो मोनसे चेनेलनि गेजेरजों फोरमायदों लोगोसेनो एपइन्टमेन्टआबो माने एक्सपेल जानो हागौ जुदि PIL केसनि गेजेरजों जुदि एक्सन लायोबा बेखौ जानो हागौ होननानै बुंदों लोगोसे फैगौ सप्तानि गेजेराव रोखायै बुंदों दि माने BTC सेक्रेटारियाव गोबां हाजार माने केन्डिडेट्सखौ लानानै बेयाव माने घेराव खालामगोन BTC सेक्रेटारिखौ होननानै फोरमायदों दा बैखौ उननि समफोराव जोङो नुनो मोनगोन दा माबायदि मोनसे एक्सन लायो दा बेखौ जोङो नुनो मोननाय जागोन दा जोंनि गुबुन मोनसे टपिकआ जाहैबाय दा 24 नं मुसलपुर समस्तिनि दा UPPLनि जा बिजाथि मानगोनां राकेश ब्रह्म बिथां दा बिथांनि मुंखौ फोसावनाय बिजाथि हिसाबै दा बिथांखौ फोसावनायखौ लानानै गोबां दा गोजाम वर्कार दा बिथांमोना गोजोननाय गैया फोरमायदों दा बिथांनि सायाव गोबां एलिगेशन लाबोदों मानो होननानै बुङोब्ला बिथांखौ माने गोसोबायदि खायसे सोलियो दा बेफोरबायदि कमप्लेन लाबोदों लोगोसेनो दा कमप्लेन्सफोरखौ गनाया दा पाब्लिकनि मोनसे कमप्लेन्सखौ गनाया होननानै दा बै गोजाम वर्कार बिथांमोना मोनसे चेनेलनि गेजेरजों फोरमायदों लोगोसेनो बै केन्डिडेट फोसावनायखौ गोजोननाय मोनाखै गोजाम वर्कारफोरा बेखौ माने रोखायै फोरमायदों जुदि केन्डिडेट होनायखौ जुदि बोखारफिनाब्ला एबा मानगोनां राकेश ब्रह्म बिथांखौ बोखारफिनाब्ला इन्डिपेन्डेन्ट सोरखौबा माने थिखांनो हागौ नङाब्ला मोजां दोलो नायनानै भटखौ होगोन होननानै दा गोजाम वर्कार बिथांमोना दा बेखौ रोखायै ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायनायखौ जोङो नुनो मोननाय जादों दा उननि समाव माबायदि जागोन जों बेखौ बुंनो हाला नाथाय दायोसिम दा नैबेखिनि आपडेटखौ जों मोननो हादों अब्ला दिनैनि निउसआ बेखिनियानोसै अके गोजोन्थों